नारजिजों अमा दिसि जानोसै दिनै नारजि ओंख्रि जायो गोबावथारसै नारजि आरो सर्टकाट संगोन दसेनो जायो नारजिखौ एवनानै लाग्रोनांगौल' साराया गुदुं जाबाय नारजिखौ एवनानै लाग्रोनोसै गेस सेम जाबाय नै खांजाबाय सिफ्लेनोसै खांनानै सिफ्लेनोसै दानिया रोखा रोखा सिफ्लेना लानोसै गोथाव जायो सागं सानाय रोङा नालाय हौवाफोर नालाय बिदि सिफ्लेनानै जायो जों बे गुन्दै जाजोब्बाय ओरैनो संबा जि सागं सानांगौ आखाइ गोदै गोखा दंलायोनो सोरबा रुजायो सोरबा रुजाया जोंनि आखाइ गोदै गोखाजों हिसाब गैला आरो नै दोखो दोखो गेब्लेहोखानानै लाखाबाय संनोसैल' दानिया हौवाफ्राबो नारजि ओंख्रि जानो रोङो होननायनि दाने बेदरखौ एवनानै लाग्रोनोसै मेजेम एसे ओंखारनाय नङाबा नारजि ओंख्रिया थावा बेखौ होजोबा बेखौ गाबोन जानो दोनसैलाय मेजेम मेजेमखौल' होगोन नारजियाव एवनायावनो संख्रि एरि होखानांगौ हालदैखौबो होखानोसै हालदै एसे होनांगौलै गोसोमाव सिनाया खोबना दोननोसै मेजेम ओंखारहोनांगौ मेजेम ओंखाराबा नारजिया थावा फुरा थाव ओंखारबाय मेजेमा बिदि थाव ओंखारहोनांगौबासो नारजिया मिलौयो एबार नारजि सिफ्लेनानै लानायखौ होनसै एबार अमाया फुरा मेजेम ओंखारबाय नालाय थाव ओंखारबाय नालाय बेखौ एसे एवनोसै ओमफ्राय बिराद गोथाव जायो हौवाफोरनि नारजि संनाय बियो एसे मोजां एवनानै लानांगौ नङाबा माबाखौ नारजिखौ एसे गोथां गोथां मोनजानो नागिरो एसे खोबहाबसै बे नारजिया एसे मोनथों थावआव अमा मेजेमनि थावआव मोजां एवनांनाया जाबाय मोजां एवनाय जाबाय नङाबा एसे मोजां एवाबा गोथां गोथां मोनजायो माबाखौ नारजि बिलाइखौ एवनाया जाबाय दै होनोसै गोदौ हाबनोसै हौवाफोरनि नारजि ओंख्रि संनायलै बियो हौवाफ्राबो नारजि ओंख्रि जानो लुबैयो नालाय संनांगौ जायो जाब्बा जुब्बाबाबो गोदौ हाबनोसै दानिया होखावदों गोदौनाया नै खारै होनांगौलै खारै होबासो मिलौवो नङाबा मिलौनो नागिरा गोदौ होबावनोसै र' खारै होना लोगो लोगो बुगाजोब्बाय नै नारजिया खारै होनानै दसे गोदौ होनोसै साखिनायना खांसैबो ओमफ्राय नारजिजों अमालै जाबाय मोनबाय बरिया जाबाय नारजिजों अमा हौवाफोरनि नारजि ओंख्रि संनायलै बियो गोथाव जायो जाबाय थानो लुबैलायलाङो